नोंथांमोना जेसेबांखि भिडिअ बानाया मानो मोनफ्रोमबो भिडिअआवनो थाम्बनेलनि गोनांथि जानानै फैयो। मानोना थाम्बनेलनि जोहैसो नोंथांनि भिडिअआ भिउ जानो हागौ। जों मोजां साइज गोनां एबा मोजां महरनि थाम्बनेल बानायबासो नों गावनि फलोवार्सखौ गोसो बोनो हागौ। दानि जुगाव AI नि जुग, जाय साबसिन हामसिन बानायगोन बेसो देरहागोन। बेनिखायनो AI नि मददजों 1 एबा 2 मिनिटावनो इजि प्रसेसै मोनसे मोजां थाम्बनेल बानायनाय फर्मुलाखौ आं दिनै जा हायो एसे खिथानि। फैदो बिदिबा गोबाव खालायालासिनो आंनि मबाइल स्क्रिन रेकर्डआव गिबियावनो नोंनि मबाइलनि गुगोल एबा क्रोम ब्राउजारखौ अपेन खालाम आरो सार्च बाराव टाइप खालामना हो गुगोल जेमिनि। बेनिफ्राय सेन्ड खालाम। नेक्स्ट नैबे गुगोल जेमिनिआव क्लिक खालायना हो। दसे समनि उनाव होनबा मोनसे निउ इन्टारफेस फैगोन। बै फिसा प्लास आइकनाव क्लिक खालाय। बेनिफ्राय बै क्रिएट इमेजआव क्लिक खालाय मानोना जों थाम्बनेल इमेज खालायगोन आरो नेक्स्ट बे प्लास आइकनावनो खेमसे क्लिक खालामबाव। एबार आपल'ड फाइलआव क्लिक खालामना हो। अब्ला नोंनि थाम्बनेलाव बबे फट'खौ एड खालामनो गोसो सेलेक्ट खालामना लादो। साप'ज हमना लाबाय नैबे फट'खौ थाम्बनेलाव इमेज हिसाबै बाहायसै। बेनिफ्राय रेडि जाबायानो। दा नैबे डिसक्राइब इउर इमेजआव जों थाम्बनेलाव मा टाइपनि लिरना लानो हासिगोन। अब्ला जों एग्जाम्पल हिसाबै लिरसै। बे फट'खौ थाम्बनेल बानायना हर। थाम्बनेलाव लिरनांगोन AI जों 2 मिनिटनि गेजेरावनो कार्टुन भिडिअ रेडि आरो गाहायाव लिरनांगोन आनलिमिटेड फ्रि। जों बिदि एग्जाम्पल हिसाबै लिरनानै गाहायनि एर'आव सेन्ड खालामना हरसै। दा दसे समनि गेजेरावनो AI आ थाम्बनेल इमेज बानायना हरसिगोन 10-15 सेकेन्डनि गेजेरावनो। नै हरबायानो। बेसेबा समायना। समायनायाव आरो जों समायनासिन खालामनो नाजाबावनो। बेखायनो गाहायनि डिसक्राइब इउर इमेजआव टाइप खालामफिननि। मानो होनना बुङोब्ला आं बारा साबजानाय मोनाखै। फिन जों खेबसे बिहरफिननि। बे फट'खौ आसि दिन्थिनाय हर आरो बेकग्राउन्ड कालारखौ ब्लु ब्लेक खालामना हर। बेनिफ्राय गाहायाव सेन्ड। दिनैनि दिनाव AI आ जेखौ बिहरो बेखौनो मावनानै हरो। ट्राइ खालायना नाय खेबसे नोंथांमोनहा। अब्ला फिन मोनसेबाव थाम्बनेल इमेज बानायगासिनो। नै दसे सम वेट जास्ट 10-15 सेकेन्ड। नै निउ आपग्रेड खालायना हरफिनबाय। फिन बेकग्राउन्ड कालारखौबो ब्लु ब्लेक हरफिनबाय। नाथाय फट'खौ आसि थुनाय हरनो थिननायखौ हराखिसै। आरो चेन्ज खालामबावनि डिसक्राइब इउर इमेजआव खेमसे टाइप खालामफिनबावनो। जेखौ लिरदों बेखौ फुल बक्स बानायना हर। बेनिफ्राय गाहायाव सेन्ड खालायबाय। होमबा मोनसे निउ आपग्रेड जानो थांगासिनो। नै क्रिएटिं इउर इमेज। बर'नि लिरबा एसे प्रब्लेम जायो। बेखायनो जों हिन्दी लेंगुवेजनि लिरनो नाजानि। हमने जो लिख रहा है उसको बक्स के अंदर दो। बेनिफ्राय गाहायाव सेन्ड। होनबा नै जोंहा निउ क्रिएटिं इउर इमेज जागासिनो दङ। नै AI आ जोंनो मोनसे गोदान थाम्बनेल बानायना हरफिनबाय। गोमो कालारनि बक्स। जों गोसोबायदि बक्सखौबो चेन्ज खालायफिननो हाबावो जोङो। लिरनानै होबानो नोंनि गोसो बायदि। आं दा बक्सखौ सोलायनो गोसो गैलिया। आं बेखौनो मोजां मोनबाय। दा जोङो फट'खौ लेफ्ट साइडजों लाबोनो ट्राइ खालायनि। डिसक्राइब इउर इमेजआव टाइप खालामफिनसै इस आदमी फट'खौ लेफ्ट साइड ले। बेनिफ्राय जास्ट सेन्डआव क्लिक खालायदो। अब्ला मोनसे गोदान क्रिएटिं इउर इमेज जाफिनगोन। जाहाथे फट'आ आगदा आगसि साइडजों फैयो। नायदो नोंथांमोनहा फट'खौ आगसि साइडजों होना होबाय। दिनै जोंनि थाम्बनेलखौ आं जानाय बायदिखौनो मोनबाय। दा जोंहा थाम्बनेल सेभ खालायनायनि फारियाव बै 3 डटआवहाय थांनांगोन। 3 डटनिफ्राय डाउनलड इमेज दङ बेवहाय क्लिक खालायबानो अट'मेटिकलि जोंनि गेलारियावहाय थाम्बनेल फट'आ सेभ जानानै थाहैगोन।